खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायहरबाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आंनि भिडिअ मा नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिन्थिबायनो जानांगौ थ'द बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै फार्स्टआवनो आङो साहा एसे लोंग्रोनोसै लोगोफोर खामानि मावनायनि सिगाङावनो आं दा नै साहा फुदुंना लोंग्रोनो नागिरदों जोंहा फाथैबो खादो आरो नै मा बुङो आंनिनो गामिनिनो बिखुमजो सासे खामानि मावबाय थादो बिसोरनोबो आं साहाखौ होनोसै आं साहा लोंखांनायनि उनावसो बिसोरो मोनफैबाय नालाय बिसोरनोबो नै आं साहाखौ फुदुंनानै लाबोबाय आंनि मैगं थेलिनि हाग्राखौ फुनो होदो आइखौ दा आंना हासबेन्डआ माबा हिरु मारिगोन नालाय हिरुजों हालेवनाय बायदि खालामगोन नालाय बेनिखाय हाग्राखौ खास्ति जायोना थायोब्ला ओंखाय एसे फुनो होदां आखाइखौ सुना लायो टेपआव थांनानै नै साहाखौ लों कदाय मानुसा हा ओइ भाई साहा खायो आगे आइस ओइ नै फाख्रि खाबाय थादो जोंहा बारियाव दा फैनानै बियो माने साहाखौ लोंगोन बेयावनो फाख्रिखौ बेयावनो खानानै दोनदो नालाय बेयाव दा बेयाव फैनानै माने आरामसे लोंफैगोन माबा सान्दुङाव एसे लरायनाय बायदि जायो नालाय साहायाव फाख्रिखौ खामसालि न'आव उनथिं दोननानै लाफैदो आरो दा बेयाव फैना लोंगोन आं साहाखौ बेयाव दोननानै दा नै आं बारियाव मा मैगं मोनो नायनोसै फै लोगोफोर नै जायराब जायथाब आंनि मैगं सां दिनैसो फार्स्ट आं नै लेस्रा थायदो बेखौनो खानो नागिरदो आरो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनो नागिर बेसेबां मोनो नायनोसै न' बेखौ दोनथ'ना लानांगोन आं दोन मोजाङै जोथोन लानाय जायासै नालाय बेयावनो खुमब्रा बेयावनो लेस्रा बेबायदि जाबाय खुमब्राया मोजां जायासै लोगोफोर नै गदाय थायदो सिगाङावबो थाइथाम थाइब्रैसो थायखांबाय नैबे दा थाइसे मोजां जाखांदो नै थायदो मोनजागोन आरो दा मोजां मोनदों आङो थायनायखाय बिफाङा बिराद रोजा जानायनि थाखायनो माने मोजां जायासै आं बेखौ बिफांफोरखौ दाननासो बे खावसेखौ नङाबाथ' बिराद रोजासो जादोंमोन गुबुं माने माबाबाय आं रोङासै माबा बिफांखौ एसे गेसें खालामना होनो नैबेलाय मुथासे मोनबाय आं आरो खाबावबा मोनगोन खिन्थु आं दा खालिया मानोना जोंना मानसियाबो खम नालाय बे एसेयानो जोंनो मेरला थोगोन बेनिखाय आङो बेखिनिखौनो खाबाय नै फोंबाय हाग्राया फोंबाय दंबोयो अ माहाय दंबोयो माहाय दंख' दे बे बिखुमजोआनो बिराद आंनि सहाय होयो खामानियाव हाय होनना बुं दे जाबाय बुं बिहामजोनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो बुंनायगासे बिहामजोनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो रायजोफोर होनना बुं दे आंना बिदिनो मोनजाबाय लोगोफोर नै एकदम नायल' जाल' थाइनैमोन थाइसेखौ केरकुटाया अरख्ल'ना दोनलांनानै सेवबाय आं जेबो पात्ता मोनासै सेवनानै गोलैनायखौसो नुबाय दायो नै आगोमा थाइसेल' खुमब्रा दं नै बे फांसेनि बिफाङा राबाय दा बेखौ आङो बोख्लायनानै न'आव दोननोसै बेबो बोरैबासो जाबाय जां मोजाङैनो दङ बेखौ हांसोजोंसो जानांगोन हांसो गोथाव जागोन न लोगोफोर हांसोजों जागोन हांसो कालि फुजा हांसो मोनोब्ला कालि फुजायावनो हांसोजों जानांगोन लोगोफोर गोथाव जागोन हांसोजों आंनि मैगं कालेक्सन खालामनाया नै थ'
केरेला मोनखोमाना थाबाय नै खानोनो सम मोना केरेलायाबो माने जाबाय थाब्लाबो गोदैखायनो बिराद मोजां मोनो केरेलाखौ जानो जानोनो बाया बिराद मोजां थायदों थायबायनो थायो सानफोराव जोथोन लानानै गायनायासो थायासै बे बिबारा मानलाना थानायासो एफा गोबाव मोनजाबाय थाबाय नै बिराद गोबाव मोनजाबाय दाबो थायबाय थादों खाना दं बिबारा नस्थ' जालांदो आरो केरेलाखौ अननानै दानाखै मोनजादोंबो नालाय आरो दाननोबो फादो बिदि बिबाराबो नस्थ'सो जालांबाय थादो ऐथिंबो दंबावो लोगोफोर नै बेबायदि जायो केरकुटा जायोना एन्जर जायो आं मिथिया आरो खुमब्राखौबो बेबायदिनो जाजोब्बाय नै केरेलाखौबो बेदि जाबाय आरो खिनियावनो नै एफा बुरजा मोनबाय नै सेरसेनि बारा जाबाय दा आरो बैथिं नायबावनोसै बिथिंनो मेरला दङ बिबारनि सिं सिं हाननानै एकदम नै हाबसा हाबसा हानना बिराद केरा केरि थायना दं नै एसेबां बुरजा मोनबाय आखाइ रेवलायबाय आं दोनना लानोसै बेयावनो दोनथ'नोसै आं हायावनो आरो खाबावनि मोनलांगोनसो नङाबा साइडआव नायनि दिनै सेरथामनिबो बारासो जासिगोन बिदि मोनबाय आङो खानोबो मोजां मोनो आं बेबायदि बुरजा मोनोब्ला खानाया एकदम दाब्रें जालायलायबाय मैगं खानायानो फोरनै बेवहाय मैफ्राय बेखौ सोर मा बुङोथाय जोंना बेखौ मैफ्राय होननानै बुङो आरो नै मैफ्राय बेखौबो नाजों जानो बिराद मोजां मोनो नाजों सङोब्ला गोथाव जायो दिनै खाया बेखौ मालाबा खासिगोन आं मालाबा नाजों जागोन नै वाव लोगोफोर नै मान बुरजा मोनबाय केरेलाखौ आं हमना दिन्थिनि दै गोरान जानो बिराद मोजां मोनो फ्राय एवना नै बे थाइनाया सिरिबाय नाय लोगोफोर जा बुरजा खानानै मोजां मोनदों आङो नै मेस्था खानि आं मेस्था गोखै आरो मेस्था गोखैबो खाबावबाय एसे आंनो दिनै नांगौ जादों मेस्था गोखै दा बे बिबार बारबाय नालाय गोखै खम जादों आरो बिराद जानो मोजां जागोन बै गोजौ गोजौनिखौ आं जोलैनि थाखाय दोनगोन बे गाहाय गाहायनिखौसो खागोन आं बेबायदि बुरजा फोआब्लाबो गाव जानो खिनिखौ न'आवनो एसे खालामनानै लायो आरो मैगं थाइगंफोरखौ नै आं मैथाखौ खाखांबाय बांद्राय बुरजाबाबो गोखै जानो हायाना लोगोफोर बेनिफ्राय नै दायो आं नोंथांमोननो सिगांनि ब्लगाव बुंदोंमोन ना सोरबाफोर नायनायफोराथ' मिथिगोननो नायैफोरा दा नायोब्ला नुगोन आरो आंनि ब्लगावहाय सिगाङावनो आं खोन्थालांखाबाय बेयाव मुला फोदोंमोन नालाय बे मुला बिथिंबो मुला फोदोंमोन दा बेफोरथ' अखाजोंनो बारा मोजांबो जायासै आरो जा एसे दङमोन बेखौबो जाबाय ओमफ्राय नै फोजोबनानै दा गोदान आंना हासबेन्डआ एवगासिनो दङ दा गोदान फोफिनगोन मा फोनाय जायो नोंथांमोननो उननि ब्लगफोराव आङो रज'योब्ला खोन्थानोसै नङा होमबा लोगोफोर आरो नै जोंहाथ' आरो मोसौबो गैया नालाय आरो दानियाबो मोसौजोंबो एवला नै हिरु बेखौ बुङो हिरुजोंनो एवनानै माने मा बुंगोन बेखौ मिनि ट्रेक्टर बुंगोन ना लोगोफोर बेखौ मिनि ट्रेक्टर एकदम नै लाब लाब एवगासिनो आंना हासबेन्डआ आरो नै बेथिं नै आंनि लाइया नै आं फोनाया बेफोरमोन आरो नै मोजां जाथ्रासो अखादों ओमफ्राय बेखिनि लाइया ओरैबायदि मोजां जादों बे माखासे लाइखौ आंनि लोगो हिमास्रिनि बिहाव आरो माने लोगोनि बिहाव माने आंनिनो बिहाव बिथाङा आंनो बाजाराव लोगो मोननानै आंनो लाइखौ हरदोंमोन आरो जाहैथां बिहामजोना लाइखौ आं बिराद मोजां नुनानै बिलाइफोरखौ खाना जानानै बिफांफोरखौ बेयाव गायना होदोंमोन नै बिराद मोजां जादों बिहावा होनाय लाइया दा बेखौ साननैसो मोनजागोन आङो
बिनि थाखाय बेखिनि गायनाय खिनिखौ आङो दोननानै बे माखासेफोरखौ गासैखौबो एवनानै एवस्रांहोनानै गोदान फोसिगोन आरो लोगोफोर आंना हासबेन्डआ नै लकेल दाउ फिसा लाबोदोंमोन ना बेखौ दानगासिनो गोदागासिनो लोगोफोर आं हानानै लाबाय लेस्रा आरो आलु हाबाय फानलु पियास आरो हाइजें ओमफ्राय सामब्राम गुफुर भल आलु ओमफ्राय दा नै मेन मेस्था गोखैखौ सायबाय थादों केरेलाखौ बाथोन जागोन हासबेन्ड आंना बिराद मोजां मोनो केरेला बाथोन जानो आं नै दाउजों मैथाजों संगोन दिनैनि मेन आंनि संनाया जाबाय दाउ आरो मैथा गोखै मेस्था गोखै ओमफ्राय नै बेखौ पियासखौ हाना लाबाय दा बेखौ देनानै लागोन आङो बेवहाय सामब्राम गुफुर बे फानलु होगोन आरो बे फानलु होगोन एसे होनानै देनोसै बेखौ देनानै लानोसै जाबाय दा नै बे सारायाबो दुंबाय मैथा गोखैजों संगोन नालाय एसे थावखौ खम होनोसै दिनै थावा दुंबाय पियासखौ होबाय सामब्रामा जाबायानो आं मेस्था जिखुनु बिलाइ मेस्था गोखैल' नङा जिखुनु बिलाइबानो आंनो सामब्रामखौ एसे बुरजा मोजां मोनो आं नै दायो आं बेखौ होनोसै सामब्रामा नै कालार जाबाय दा दाउखौ होनोसै बेबायदि जानो हागोन आरो मानसिया साथामल' संख्रि होनोसै दा एसे दाउनि माबाया रबनानै दैया ओंखारनांगोन ना आं गेसखौ एसे फिसा होनोसै आरो गेसनि दा बिदि एसे खोबना दोनथ'नोसै आं नायनोसै बे बोरै जादों बरिया जादों मैथायाव बारा मस्ला मस्लि होआबाबो जायो आं जास्ट खांनो समावसो एसे होसिगोन आरो बे सामब्राम गुफुरानो हाइजेंआनो एसे गोथाव खालामखायो दा आं होनोसै बे सामब्राम आरो हाइजें फानलु आरो सामब्राम गुफुर देनाय बेयो भल आलुखौ होनोसै दै होलिया बेनि दैखौनो रानथाब होनानै बाथोन बायदि संनानै जानो लुबैयो जानोबो मोजां मोनो नाजोंबो बेदरजोंबो सबजोंनो मिलायनाय मोनो आङो सयाबिन नोंथांमोननिया बादि मोनो लोगोफोर खिन्थु आं भलखौ ओरैनो गोजा गोजायैनो बिराद गोथाव मोनो दायो आं खोबना होनोसै दा आं बेदरखौ नायलायनोसै बेदरा माबायदि जादों वाव दैया रानबोबायानो मोजां जादों एसे अरखौ गिदिर होनो ओरैनो गोखैफोरावहाय हालदैखौ होबा मोजां जायोना लोगोफोर आंनिया नै भाजा संनाय बायदि हालदैखौ एसे मोजांनो ज्रोमनो नांनाय होबाय दा आरो बेदराव मोजां कालारा जानाय नङाना गुफुर गुफुर जागोन माने आं हालदैखौ होबाय आरो खिन्थु हालदैखौ होआबाथाय संबाथाय आरोबो टेस्टि जायो बिलाइ मोखैफोरा मेस्टाया गोखायानो जा गोखैयानो जा हालदै आलासिनो संबा मोजां जायो नायनायाव आरो मोजां नुवाना बेलेगफोरखौ गोथाव मोनाबाबो बिलाइआ सोलियो आरो हालदै होआबाबो नाथाय नुनायावबो एसे मोजां नुनांगौना जानाय समाव होमबासो मोजां नुयो हालदैखौ होबाय दा आं दै गुसुखौ एसेल'सो होगोन ओरैनो एसे होबाय आं गुदुंसो होगोन मानोना आंनिया बेबायदि सानो आरो आंनि आन्दाजाव दै गुदुंखौ डाइरेक्ट होयोब्लाबो मा जायो फार्स्टआवहाय बे
दा आं बेयाव थाव होना एवाखै होमबा लोगोफोर बे थावाखै डाइरेक्ट गुसुखौ होनाय लोगो लोगो माबाखौ गुदुंखौ होनाय लोगो लोगो मा जायो थावा दैनि सायावहै मेलौखौ उथिखाङो बेनि थाखाय आं गुसुखौ फार्स्टआव होना लायो बिनि उनाव दायो नै अरखौ आं गिदिर बानायना खालामना होबाय दा बे एसे गुदुं जानाय लोगो लोगोनो आं फुदुंनानै दोननाय गुदुं दैखौ होगोन आरो नै दा आं दै होनाया गोदौबायना लोगोफोर दा आं बे गुदुं दैखौ होना होसिगोन आरो आं दैखौ एसे बुरजा होनोसै एसे मोजाङैनो मोनजासे गोदौ होनानैसो आं मैथाखौ होगोन मैथाखौ आङो बेदर एवनाय समाव होफाया बेदरा मोनबासो आं मैथाखौ होयो दा आं दायो बे गोदौनानै दैया रानोब्ला मैथाखौ होनानै एसे गोदौ होनांगोन ना बेयाव समाव आङो होनांगौब्ला दैखौ एसे होबावगोनसो दा खोबनानै दोनबाय ओमफ्राय आं मोनसे खोथा बुंनि लोगोफोर गाज्रि दामोन नैबे आंनि हासिबफोरखौ नोंथांमोना नुदोंना बे हासिबफोरा आंनाथ' बेबायदि नङामोन नङा होमबा लोगोफोर दाखालि आङो बे मा बुङो माहि नै बेबायदि आरो हासिबफोरा आंनि हासिबफोरा बेबायदिना नै आंनिया अरिजिनेला बुन्था बुन्थासो ओमफ्राय नै बोरै नुदों माबायदि खालामनो हायो आंथ' बेफोरनि जेबो नलेज गैया लोगोफोर मानोना आङो दाखालि मा खालामदोंमोन माहि बिउटि पार्लार बे माहि बिउटि पार्लार माहि बिनानाव आरो मुङा माहि बिनिफ्राय बिनियाव आङो खानायखौ बिराद गावदो खानाया बिनि थाखाय आङो एसे स्पा खालामनो थांदोंमोन आरो बिनिफ्राय थांनायावनो कारेन्टआ थांना होबाय दा सानैजों मा खालामगोन रावबो कास्टमारबो गैयामोन बिनानावनियाव आं थानायनि थाखाय बियो बेखौ गोदानै लाबोदों आरो बे आथिखुर बानायनायखौ बिनिफ्राय आंखौ बुंबाय आरो र' आं आब' नोंनो मोनसे माबा खालामना होनि नायनि बोरै नुयो नोंनि आथिखुर होननानै नै बेखौ बानायनानै हरदों आं बेखौ खोन्थानायानो बेनो जाबाय सोरबाफोर जुदि बिनानावफोरा हासिखुरखौ बेबायदि एक्सटेमसो खालामनाय ना बानायना लानायसो ना लागायना लानायसो होगोन आं बेनि इमान नलेज गैया आंनाव थ' सोरबाफोर जुदि गोसो जायोब्ला बे माहि बिनानावनियाव थांनानै खालामनो हागोन आरो बिनानावफोरा आं बिनि थाखाय बे आंनि नायग्रा बिनानावफोरनि थाखायसो आं बेखौ बुंनाय जादों आं संनायनि गेजेराव बेखौ बुंनायनि थाखाय गाज्रि दामोन लोगोफोर मानोना बे बिनानावा बेखौ गोदानै लाबोदों नालाय बिनि थाखाय आं खोन्थानानै होबाय आरो बेखौ लागायनोब्ला बिनानावनि बिउटि पार्लारा भगतपारायावनो दङ बे मैगं दखान खाथियावनो आरो बेनि खाथिया आरो दखाननि खाथियावनो जोंनि समबायबो दखान दं बिनि उनाव समबायनि दखान अफिसनि सिगाङाव आरो फ्रन्टआव फैयोब्लानो मिन्थिगोन आरो भगतपारा बे समबाया जोंनिया मोननै नन बिटिएडि आरो बिटिएडि बे समबाया जोंनि बिटिएडिनि समबायनि फ्रन्टआवनो आरो बिनानावफोरा लगायोब्ला लगायजागोन दोनग्रा दानिया नायनोसै बोरै जादों नै बरिया जाबायबो दा होजासिगोन आरो मेस्टाखौ बेदराव मोनबायानो दैयाव रानजोब्बायानो बेदरखौ होनो माबाखौ मेस्टाखौ होनोसै आं मेस्टाखौ बिदि बस'लि आं बिदिनो लासै लासैनो होगोन जिगाब जानो लुगैयो ओरैनोबाबो बे बिलाइआ गैया थांखायोना होनाय लोगो लोगो नै गैलानो गबजोबलांबाय बिलाइआ गांसे गांसेनो होदोंमोन आङो बस'आखै दै होनानैसो एसे मोजां गोदौथोसै मेस्टायाबो मोनथोसै मैथायाबो बास एसे जलबो जानांगौ एसां आरो माबा जाबाय थागोन ना खारै गोखैबो जानांगौ बेनिफ्राय आरो गोखै जानोसै आरो थाव सेरदों बेयाव थाव सेराबा आरो बेदरखौ एसे आं बोरैबाबो मोननो हागौ सुबाव थाव होआलासिनो बानायनाय आरो बेबायदि बानायनाय एक्सट्रा जायोना बेनिफ्राय आरो आं थावखौनो होबाय मोखैखौ जासिगोन खोबना होनि दैया रानबाथाय थिखांनोसै बेथिंनिया मा खबर जाना दङ एसे नायनि र' फानलु ज्रोम होखादों माजों सामब्राम गुफुरजोंनो लोगोसे देनानै फानलु होखादों बेखौ आरामसे बाथोन बायदि गथा मोनहोदों गोथाव जायो होमबासो ओरैनोथ' ओंखाम गुदुं गुदुं बेबायदि आन्थाजों बिराद मोजां जानो नायनोसै दायो बा बरिया जाबाय दे नै आं बांद्राय रानहोला लोगोफोर आंनि मैथाजों दाउ संनाया नै बिराद मोजां जाबाय जाबाय आं दा गेसखौ फिसा खालामनानै थिखांनोसै आरो आंनिया मोनसे जोब्बाय ओमफ्राय दायो आं ग्रोब ओंखामखौ जाननानै माबा लेस्रा एसे एवबावनोसै आरो साराय जानबाय आं बेवहाय आं लेस्रा एवगोन ओमफ्राय बे दुंगौमानि आं बेखौ नायनोसै बेबो मोजां जाबाय नै गथा जाबाय दा बिदिबायदिनो आं गथा जानो लुबैदों बेबो मोनबाय आरामनो मोनबाय हारसिंनो आलुआ गब्रुबाय आलुआ हारसिंनो गब्रुबासो गोथाव जायो नङाबा थाइख्रा जायो जाबाय बेखौबो थिखांनोसै आं जाबाय खालामनोसै अके भाजा भलजों आलुजों बाथोन बायदि बानायबाय नै आं केरेलाखौ ओंखामाव रुना लादोंमोन बाथोननि थाखाय
आंना हासबेन्डआ केरेला बेबायदि ओंखामाव होफानानै रुनायखौ बिराद गोथाव मोनो बिनि थाखाय आङो केरेलाखौ माबाना लाबाय आरो सिङाव दं नामा गैया केरेलाखौ ओंखामाव रुना लाबाय आङो नै बिराद बरिया रुइदो बरिया रुइदो बेनिफ्रायनो आं पियासखौ एसे फिसा फिसा हाना लानोसै आजिखालिनि पियासानो मोजां नङा सामब्राम गुफुरजों फानलुदोंखौ आङो ओरैनो सारायाव गुदुंल' खालामदों थावबो होआखै जेबो होआखै ओरै गुदुं खालामदों सामब्राम गुफुरखौ मोदोमनो थाखायनो होनोसै ओमफ्राय आं नैबेदों देनोसै लोगोफोर नै आंनि संनाय आइटेमा दिनै गिबियावनो नै मा बुङो बेखौ लेस्रा आरो आलु फलजों आलुजों नै बे मेन मैथा गोखैजों दाउ लकेल दाउ बेखौ आं मुलाखौ रुनाय बायदि खालामदों बे आलु एवनायावनो आङो बेखौ एवदों नालाय थाव होआखैमोन नै कालारा एसे बेलेग जादों रुनाय बायदि जादों गोथाव जागोन जानो ओमफ्राय बेयो नै जोबथारनायाव केलेरा बाथोन रुनाय केलेरा बाथोन आंनि आइटेमा दिनै बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना दा आंनि संनायखौ बोरै नुखो एसे कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आंनि भिडिअखौ जुदि नोंथांमोना मोजां मोनदों होमब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर बेजों लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै हो लोगोसे आरो बेल आइकनखौबो थुनानै हो लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो होमब्ला आं नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर बे समसिम बाय बाय